Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि बे YouTube channel आव गासैखौबो फिन बरायहरबाय। नै लोगोफोर आङो रेडि जाखांनानै जोंनि दैमालु जोहोलाव फिल्डआवहाय XNDP फोरनि रंजालि बैसागु बिदाय फोरबो दं आरो बेयावनो थांनो ओंखारदों। दाखालैबो खनसे जाखांबाय आनसलिकनिफ्राय, दिनैनिया जाहैबाय XNDP फोरनि। स' आं बेयावनो थांनो ओंखारदों आरो सिंगारफोरबो फैगोन, साथाम सिंगारा सानै खोमा, ओमफ्राय एक्ट्रेसफोर सानैनो, ओमफ्राय आंथ' सासेनि नामखौल' गोसोआव दंसै, नीलांकिन्सनिखौल'। नै लामा ससेयाव गारि फैनानै गारिजों फैबाय जोङो। नै लोगोफोर आङो मोनफैबाय आरो नै जायगायावहाय, ओमफ्राय मिटिंबो जाबाय दं नामाथाय। दिनैनियाव हले एसे लेट फैबाय, दाख्लैनियावसो जा थाब फैदोंमोन। दखान होदों नै मानसिफ्रा। औ मानसिफोर जाबावबायसो दिनैनियाव, दाख्लैनियावनो जाथाराखैमोन एसेबो। मिटिं बलबो जागासिनो। ओंखारना फैखाबाय नोंसोरो? नै बलि खेलायाबो जोबाखैनो, जागासिनो नै। ओमफ्राय बैयाव जों गामिनि सिख्लाफ्रा दं आरो थुबुरनो। नै लोगोफोर मेडाम डक्टर अनजलि दैमारिबो फैदों आरो दहायनो फैदोंमोन, आंथ' दासो मोनफैदों नालाय। ओमफ्राय दा मिटिं जादोंमोन। खनग्राखौ लोगो मोनखाबाय, नीलांकिन्सखौ लोगो मोनखाबाय जोङो। लामायाव ग्राव लोगो मोनबोबावो सिंगारखौहाय। सिंगारखौ लोगो मोनखाबाय जोङो। এতিয়াতো বৰষুণ দিব লৈছে আৰু পুনৰবাৰ সকলোকে নমস্কাৰ জনাইছো। जोंहा ইউনাইটেড ফৰাম অফ XNDP বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ আণ্ডাৰত আজিৰ এই দৈমালু খেলপথাৰত ৰংজালী বৈশাগুৰ অনুষ্ঠানত উপস্থিত থকা চিফ এডভাইজাৰ বড়ো অমেন জাষ্টিছ ফৰামৰ ডক্টৰ অঞ্জলি দৈমাৰী বাইদেউ, President of United Forum of XNDP শিলা বসুমতাৰী ডাঙৰীয়া, মঞ্চত উপস্থিত থকা গহপুৰ জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি কবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, মঞ্চত উপস্থিত থকা XNDPৰ বিভিন্ন বিষয়ববীয়াসকল, সমাজ সেৱকসকল আৰু মোৰ সন্মুখত বহি থকা আই মাতৃসকল, বন্ধু বান্ধৱসকল তথা ভাইটি ভণ্টি সকলোকে মোৰ ফালৰ পৰা আন্তৰিক শ্ৰদ্ধা নিবেদন জ্ঞাপন কৰিছো। আজি XNDPয়ে বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্টে যি ৰংজালী বৈশাগুৰ যি মেলা অনুষ্ঠিত কৰিছে, এই মেলাত মোক নিমন্ত্ৰণ জনাইছিলে। মোৰ নাম শশাংক বৰদেউৰী, মই দেউৰী অফ কাউন্সিলৰ কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে কাৰ্যনিৰ্বাহ কৰি আছো। रेडि जाजोब्बाय नै जों लागानिया मोसानो, ओरैजाय दामगासिनो। सिख्लाफ्रा लोगो मोननानै माबायदि दङ? बारहुंखा लोगो मोनबाय नै बगिबिलाव फैनाया। नालाय माबायदि अबस्थायाव दङ जोङो नै। गैला नै बारहुंखा बारनानै दै जाजोब्बाय, बहागि मेलायानो जानाय नंलासो बायदि जाबाय आङो नालाय। गैला जोंहा जोंनि थैनाय न'आव थानानै बासिबाय नालाय, एफा दै जाजोब्बाय। नुवाखै अबस्था गाज्रि, बिदियाव बोरै सिंगार नायबावगोन जोङो। हनै न'आनो बायबाय। स्टेजआनो बायबाय नै। जि गोसा बारनानै थांबाय ओरै बायजोब्बाय हनै नै ओरैजाय। फैलाय इथिं थांना नायनो नालाय। आयै बहागि मेला जाबावगोन जानो दा। अन्थाव बाथाव मा जाखो बेलाय, केन्सेल। सिंगारा गैला, फैनाय नंला बे सोरबो। जोंहा बेयाव थानायखायसो सिनो गबाय, मिथियाना नोंनिखौ। ए जेरै नायो बिथिं भिडिअ।
बारहुंखायानो सेस नस्थ' खालामबाय दिनैनि प्रग्रामखौ नै माबायदि बायलाजोबखो सियारफ्रा बायजोब्बाय खोमा नै गैला दखानफ्राबो नै गैला नालाय बारहुंखा बार जानानै बहागि मेलायाव फैनाया बोरै जाखो फार्स्ट प्राइज लानानै थांनो होननायानो गैया मा जाबावनांगौ बारहुंखायानो सेटेप गैला स्टेज आनो बायजोब्बालाय मा प्रग्राम जाबावगोन बेयावलाय ना गैला नै स्टेज आनो जेबो अबस्था गैला मोजां मोजां सानलायलायदोंमोन जोङो खम सिंगारफोर फैनायाव खम मोसानो सानदोंमोन जोङो गैला खारलांनायखौ जों मिनिगासिनो नामा दुगैना फैबाय हनै होननानै मानसिया आवथेबाबा आवथेखौनाय खारलांजोबो खोमा जानो जोंहा बिथिं थानानै बारा फात्ता मोनासैना जोंहा आरो आन्दोआव थानाय जाबाय जोंहा आन्दोआव थानाय जाबायबा बिथिं आरो अबस्था गैया अबेयावबा न' बायलाजोब्बायनो अबेथिंजायनिया अखा गोलैखौसो नुदों नोंहा नालाय जानो सोरबा लाबाय बे मबाइल गोमाबायनो मोसानाय नायग्राफोर फैनो गोसो गैयैखौ सोर लेंहरनायमोनलाय फैयामोननो बे नालाय आंसो लेंहरदोंमोन जि गाज्रि जाखादोंहाय दिनै फार्स्ट टाइम बेफोरबायदि जाफेरनाय लोगो मोनफेरबायहाय आङो आलासिफ्राबो बैथिं गारियाव दंनो बिसोरबो गारि थाबायलांल' नोङो आं दा नायगिरबाय थागोन नालाय संसै न'आव थांसो नै मोसानायबो जानाय नंला खोमा बारहुंखा फैनानै बायलाजोब्बायबा नै थांफिननांसिगोन न'आवहाय हायनो गावसोरा गोरान गोरानखाय माखासेफ्रा गिसियानो लाख'नो हाया मानसियाबो दिनैसो बिराद जादों इसोर पस्टार लाबाथाव सिजाजोब्बाय प्रेसिडेन्ट सिजाजोबनाय जोंना हनै फैसा 50 थाखा मोननायजों जि मेथाइ लाबोना जाबाय बिसोरो जोंनोलाय नै दंफाङा माबायदि बायदों आरो अबावबाथ' माबा बिथिं बेयावनो आरो बे जायगायावनो मा होनो गारि सालायबाय थानायावनो दंफाङा बायसिना होदोंनो ओमफ्राय मारै मारै जाखोथाय बारा फात्ता गैथ'आ दा बा बिखा गुरलुब गुरलुब हां थोनो थोनोसो मोनजोब्बाय आङो नै स्टेजआथ' बायजोब्बाय नालाय ओमफ्राय दा नैबे थुबुरावहाय मोसाबायनो आरो दा जोंबो बेयावनो मोसानांसिगौनो नै मोसागासिनो आलासिफ्रा नैथिं दङ थांनोसै नै बैसागु मेला मोसानो थांनायाथ' मोसानो मोनासै फिल्डआव बैसागुखौनो मोसाना फैबाय जोङो लाब्रानो ओमफ्राय दा थाबायनानै थांगासिनो आरो खोमसिनि बोथोर नालाय नै थोबावाखैनो बेनो मोसागासिनो बिदि नाहरा मोसानाय सानैबो नै लोगोफोर न'आव मोनफैबाय आरो आङो बेनिफ्राय दिनैथ' प्रग्रामाथ' जाजोबासै बारहुंखा बारनानै सेस जाजोब्बाय स्टेजआबो बायजोब्बाय बेनिबावनो बैसागु मोसानानै फैबाय आरो कम्पिटिसनथ' जायासै नालाय कम्पिटिसन नांनो थांनाया ओमफ्राय नीलांकिन्सनि प्रग्राम नायनो थांदोंमोन बेखौ गैया नुबोआसै मानसिखौल' ओरैनो लामायाव दसे नुज्रांबोबाय थांबा बबेबा थांना फैदोंमोन आरो लोगो मोनबोदों दसेनो होमबाबो रायलायनाय जायासै बिनि मेथाइ खननायखौसो नायनो थांथारदोंमोन आं गैया मोसानोबो मोनासै ओमफ्राय मेथाइ खननायबो नुवासै जेबो नुवासै